हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय लोगोफोर सल'गोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों सल'गोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर सल'गोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों आद्रा थाबाय स' ओमफ्राय लोगोफोर बे आद्रा थाबाय मुंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि बयजोंबो सिनायजानाय जाखांफु फावखुंग्रि सुदेम सना आरो बिथांजों लोगोसे पि.के. दैमारी डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी बिथां आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों आलपिनस्टन बर' डिअपि खालामदों नोजोर बर' स' ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ मैयासो रिलिज जानानै थांदों लोगोफोर जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर बे मिउजिक भिडिअखौ नायालासिनो थादोंब्ला देंखो माला क्रिएसन चेनेलावहाय बयबो नोंथांमोना थांनानै नायहैदो लोगोफोर दाखालिसो नोंथांमोना बिथां सुदेम सना रामसियारिखौ रिं मेरिज बा हाबा जाबाय सानदों जानांगौ बे मिउजिक भिडिअआनो लोगोफोर दायो रिलिज जानानै थांबाय जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैब्लानो जाबाय लोगोफोर बिथां सुदेम सना रामसियारिया हाबा जायाखै लोगोफोर नोंथांमोना दायो बे मिउजिक भिडिअनि गेजेरजों नुनो मोनखाबाय लोगोफोर नोंथांमोना दासिमाव नायाखैब्ला बयबो नायहैदो आरो नायनानै सापर्ट खालामहैब्लानो जाबाय लोगोफोर थ' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं